लोगोफोर आथोन गोलाव जानायनि मुलिनि मुङानो जाहैबाय हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नैबे भिडियोआव बरायनाय थाबाय। जों लोगोफोर नैबे भिडियोआव गोबां कमेन्ट्सफोरनि एन्सारफोरखौ आङो होनो नाजागोन, बेनिखायनो नोंथांमोना रेडि जाब्लानो जाबाय फिननायखौ खोनासंनो थाखाय। थ'द' बिदिब्ला जोङो भिडियोखौ जागायदिनि। गिबियावनो दं मिनिसोरां नार्जारिया, बिथाङा सोंदों मोनसे कुइसना दा प्लिज रिप्ले हिन्जावफोरनि गाइखेर बासायाव अन्थाइ बायदि जानायखौ बोरै खारहोनो? मिनिसोरां फंबाय, बेखौ ब्रेस्ट केन्सार एबा स्टन केन्सार होननाबो बुंनाय जायो। नाथाय 100% मा बेरामा जामारदों बेखौ ट्रिटमेन्टनि उनावसो खोन्थानो हायो। नाथाय थारैनो ब्रेस्ट केन्सार जामारदोंब्ला बेखौ जों बेरामिनि थासारि एबा हालोदखौ नायनानै ट्रिटमेन्टखौ खालामनो हायो। जेरैबायदि 1 नाम्बारावनो दं सार्जारि। बेयाव जोङो मोननै रोखोमनि सार्जारि खालामनो हायो, लेम्पेक्टमी आरो मास्टेक्टमी। आरो जोङो नैथियाव खालामनो हायो किम'थेरापि, आरो बेजोंनो जोङो लोगोसे रेडिएसन थेरापि आरो हार्मन थेरापि, लोगोसे टारगेटेड थेरापि, बेफोरबायदि जोङो सार्जारिखौ खालामनो हायो। बेफोरबायदिनो सोरबाफोर स्टन केन्सारनि लक्षण नुयोब्ला जेसे हायो एसेनो थाबनो डाक्टरनि सेराव थांनाया गाहाम, मानोना अब्लानिया जोङो गोरलै राहायावनो बेरामखौ सोखानो हायो। दानिया रिंखां बसुमतारी बिथाङा सोंदों गाइखेर बासाखौ गोरा गोरा हमब्ला मा जायो बेनि सायाव भिडिअ बनायनो होदों। रिंखां आदा, आङो आगोलावनो हिन्जावफोरनि गाइखेर बासाखौ गोरा गोरा हमब्ला मा जायो बेनि सायाव भिडिअखौ खालामखादों। थेवब्लाबो उनफोराव आङो मोजाङैनो भिडिअ बानायबावनो नाजागोन। दानिया रातुल गयारि बिथाङा सोंदों हेलौ आदा, फार्स्ट टाइम नायदों नोंनि चेनेलखौ आदा। मोनसे खोथा, हौवाफोरनि गेलेन्दैखौ हिन्जावफोरा मन'ब्ला मा मुलाम्फा जायो एबा खहा जायो, आरो हौवाफोरा हिन्जावफोरनि गेलेन्दैखौ मन'ब्ला मा मुलाम्फा जायो बेनि भिडिअ लाबो आदा मोजाङैनो। रातुल आदा, गिबियावनो थेंक इउ आंनि चेनेलसिम फैनायनि थाखाय। रातुल आदा, आं निस्सय बेनि सायाव भिडिअखौ लाबोगोन, नोंथाङा एसे नेब्लानो जाबाय। दानिया काका बर' बिथाङा सोंदों आदा, आथोन गोलाव जानायनि मुलि नांगौमोन, नामखौ प्लिज रिप्ले हो। अके फंबाय, आथोन गोलाव जानायनिथ' गोबां मुलिफोर जों नुनो मोनो, नाथाय बेफोर जेबो खामानि होआ। थारमाने बेफोर मुलिया साइड इफेक्टसो खालामो, आरो बांसिन मुलियानो आथोन गोलाव आरो गेदेर जानो हाया, नाथाय एसे एनै आथोन गेलेनायाव सोलायनायखौ मोननो हाथाव। अब्लाबो गोबां रिस्क थानायनि जाहोनाव आं बेखौ रेकमेन्ड खालामनो हाथ'नाय नङा काका फंबाय। दानिया स्टेटास मेकारा सोंदों जावबाय थाब्ला मा जायो? आदा, जावनाया मोनसे गावनो जाग्रा जायखौ नेचारेल होननाबो बुंनो हायो, नाथाय बे जावबाय थानाया गाज्रि हुदा जालांब्ला बेयो जोंनि दैलि लाइफ, देहा एबा रिलेशनशिपफोरखौ गाज्रि खालामनो हमो। जुदि नोंथाङा बे हुदानिफ्राय बारग'नो सानोब्ला दैलि लाइफआव जिखुनु फिजिकेल एक्टिभिटि एबा गेलेनाय, योगा, रानिं बायदिसिनाफोराव खामानिफोराव नांथाबना थानो नाजाब्लानो जाबाय। दानिया कनफिउज क्रकडाइलआ सोंदों ओइ आदा, किबुआव आथोन गेलेब्ला गथ' थायो नामा खिथालाय? थायालै आदा, नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जानांगौ मायाव थायो। अके लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। जोङो उननि भिडिअआवबो बेफोरबायदिनो गोबां इम्परटेन्ट कमेन्ट्सफोरखौ लानानै आङो बेनि सायाव भिडिअ खालामगोन, फिननायखौ होनो नाजागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय।